खुलुमबाय लोगोफोर, आंनि चेनेलाव फिन खेनसेबाव बयखौ बरायहरनायखौ जासिहरबाय। ओमफ्राय आं दिनैहाय गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय लोगोफोर। आंनि भिडिअखौहाय मोजां मोनोबा जोबजासिम नायलांदो। थौदो बिदिबा। नै लोगोफोर, जोंहा दुब्लियावहाय ना हमफैदों। नाया नै जा दङ, गोरलै गोरलैसो नाया। हमग्राफ्रा माने बारा बुरजा गैया हमग्राफ्रा। नै ना जा दावखादों। नुदोंना गोसोम गोसोम नै नाखौहाय खर'ल' नै गोसोम नाय। आं गुरनानै देखायनो। नाया नै हमखांबाबो मोना, गोरलै गोरलैसो। बेखौ मा ना होनोथाय मिथिया आङो। नुदों दा? दुब्लिया नै बेनो। सान्दुं दुंनायखाय दै एसे दंमोन ना, बहायनो नाया माबादों। सान्दुं गोसाना गोलोमजोब्बाय नै, सान्दुंआबो नोगोद गोसाखा। जों दा थांसै नै, थांसै जोंहा। हाला सान्दुंआनो जा सान्दुं गोसाना। लाइफां बे जोंनि न'नि बारा गोजान जायामोन। आं सिगांनि भिडिअआव होदोंना मानदे खानाय, बे दुब्लियावनोमोन जों दानि ना हमफैनाया। न' बारा गोजान जाया। माइ फोदोंमोन नै, माइआनो जायाखिसै, हाग्रा गोजासो जाजोब्बाय। नाया गुरनानै लाबोखांबाय, ओमफ्राय नैबावहाय माखासे सोमना दोनबाय नै। थेंक इउ स' माच लोगोफोर, आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय। बाय बाय।